थोद साला दालाय मा जाबावनांगौ जाखोब्रा साला बे लोखिसारा फेसबुकनि सिख्लाया मासे जेव लोगो लाबोनांगौ जाखोब्रा दा बिला इसेबां बुरजा उथिबाय 1000 गोजोन आखायाव आंनाव 600 थाखाल'सै दा 400 थाखा फैसाखौलाय बबेनिफ्राय मोननांगौ जाखोब्रा साला पाप्पि सिख्लाफ्रा जिबायदि जाबायलै आइसक्रिम जालाय कल्ड ड्रिंक्स लोंलाय चाउमिन जालाय मम जालाय थोद 1000 गोजोन बिल उथि होबाय खारखुमा लांसै नामाब्रा सिख्लाफोरानो जादों जेब्ला सिख्लाफोरानो बिलखौ होथोंसै बे सिख्लायानोथ' मा खि मोनजानो लोगो लाबोफानांगौ जाखोब्रा दा आंहा फैसायानो गैया माखौ होनांगौ जाखो बिलखौलाय रा सोरनाबा बिहरना नायनोसै आं रा थफिरामनावनो बिनानै नायनोसै आं हेलौ थफिराम बापावै अमा राजा मा अरदाव लायखोलै अरदाव जामारदोंलै आङो बेनिखायनो नोंखौ फन खालामदों आं आच्छा मा बेलाय ओइ थफि भाइ आं गुल खोथाफोरखौ फिदिंबाय थालालै डाइरेक्ट बुंखानोसै आं नोंनाव 400 फैसा जाथ'गोन नामाब्रा आं गाबोन होफिनगोन बापावै मा फैसालै बे आंथ' फैसा होनाय जिनिसखौनो नुफेराखैलै मा बुस्थु बेलाय थोद साला सुवाद मानसि जाना फैसा नुफेराखै होननो लाजियासै नामा नोङो आरे अमा राजा लाजिनानै मा लाब्रा फैसा नुवाखै नालाय नुवाखै मास मोननै गोजोन जाबाय आं फैसा 1000 नुयोया बेनिख्रुइ आरो दुखुनांथाव बाथ्रा मा थाबावलै अमा राजा आं 1000 फैसाखौ नुयैयानो मास मोननै गोजोन जाबाय थोद साला सुवाद 1000 नुवाखै 100फोरथ' नुदोंना 100 गांब्रै हरदोब्रा आं मानोथो नांगौ जालायखो नोंनोलाय फैसाखौलाय माबा खिदोंमोन आङो दै गैयैखाय खिथुखौ हुगारनो नांगौ आंनो फैसाखौ बापावै मा एसे गिलु बालु राव बाहायखोब्रा नोंलाय अमा राजा अब्लालाय मानोथो सोङो फैसाखौलाय मानो नांगौ नों मिन्थिया होमबा फैसा नांगौखायथ' नोंनो बिदोंब्रा दङबा हरलाय ओइ अमा राजा खोनासंग्रो फैसा होनाय बुस्थुआ जोबोद मान गोनां सनमान गोनां मिथिबाय फैसाखौ मान होनो सोलों बेफोरबायदि फैसाखौ सनमान होनो रोङिखायनो नों मालायनाव बिबथिंबाय थानांगौ जायो मिथिबाय अमा राजा थोद साला खोनासंनो बाबाय आं बुं फैसा हरगोन ना हरा आं होनखाबायानो दा आं फैसा होननाय बुस्थुखौनो दिनैसिम नुफेराखै गैया आंनाव हरा हेलौ थफिराम थोद साला फैसा बिहरबाय फैसाखौ नुफेराखैसो जाबावबाय डायलगफोरा दा सोरनाव बिनांगौ जाखोब्रा र दुमफावनावनो बिहरनांसिगोन उपाय गैला हेलौ दुमफाव बयजोंबो अनजाथाव मालानिफ्राय अनजाथाव जाखोहाय अमा राजा माथो दुमफाव लोदो बुसावसोमोन आंलाय आरे दुमफाव आं नोंखौ अननानैसो लोदो बुसाव होननानै बुङोब्रा दालाय अननानै बुंदों ना मुगैनानै बुंदों अनजाथावखौलाय थोद दुमफाव मा सोंबाय थायोब्रा आच्छा खोन्थालाय मानो फन खालामदोंमोन आंखौ माबाय दुमफाव 400 थाखा फैसा हरलाय आंनो आं गाबोननो होफिनगोन नोंनो आंनाव गैया थाइसेबो ओइ दुमफाव निदान समाव मानसिखौ बिदि थगायनो हामाब्रा नोंनाव फैसा दंखायोब्रा दुमफाव हर प्लिज दुमफाव आं गाबोननो होफिनगोन दुमफाव नोंनो आय अमा राजा आंनाव फैसा गैया होनबा मानो बुजिया बुजिनायखायनो नोंनाव फन खालामनानै बिदोंब्रा आं रावनोबो फन खालामाखै मिथिबाय नोंनावनो फार्स्ट फन खालामदों आङो प्लिज दुमफाव आंनि सायाव फोथायनाय लाखि आं गाबोन फैसाखौ नोंनो होफिनथारगोन ओइ फाग्ला अमानो गुन्दै बायनोसो जमा खालामना दोनदों आं फैसाखौ एक्सट्रा फैसा गैया आंनाव थैलाय दंखायो दा अब्लाबो हरनो बाबावो अमानो बेलेग बुस्थु जाहोदोब्रा आंनो हरग्रोदोब्रा आंनो ओरैनोबा अमाया गोथाव मोनजाथाराखै दासान्दि आंहा गुन्दै लायथारनांगौ नोंनो हरा माथो ओमफ्रायलाय नोंनोलाय मानो नांगौ बे 400 फैसाखौलाय ना सोरबा सिख्लाफोरनो जाहोनो नायगिरलायबाय डाइरेक्ट सोङोब्रा बेलाय दुमफावालाय मा सिख्लाफोरनो जाहोनायखौल' सानोब्रा दुमफाव एसे मोजां खोथाबो सानब्रा नै नोंखौ फोथायथारा आं सिख्लाफोरनो जाहोनोसो फैसा बिहरथारदोंदां बिदि नङालै दुमफाव जायखिजाया फैसाखौल' हरदोब्रा गाबोन होफिनगोन आं रिजनखौ मिन्थियालासिनो मा खर'नो फैसा हरनोसै आंलाय नोंनोलाय माबालै माने लाखुमा बेमार जादों आंनाव लाखुमा बेमार मा लाखुमा बेमारहाय अमा राजा खोन्थाजायो लाखुमा बेमारब्रा आंलाय नोंनोलाय बोरै खोन्थानांगौ जाखोब्रा लाखुमा बेमाराथ' हिनजावफोरनावसो जायो नोंनावलाय मा लाखुमा बेमार जाखोसै माने आंनाव लाखुमा बेमार माने नुनाव खुजालि जादोंलै माबायदि होनखायो बेनिखायनोथ' खोन्थायाखैमोन आं नोंनो दुमफाव लाखुमा बेमार जादों होनबा मानोथो सोंबाय थायोब्रा न'आव सुनसुल'नो आंना गुग्ला जादोंलै दा बेखौ बायनो थांनोनो फैसा गैया आंनाव 400 थाखा हरथ'दोब्रा गुगोल पे खालामनानै नंमारगौना मा नायनो नामा फटक साफायना हरनि आं न'आव खुजालि जानायखौ थै फाग्ला नाय आं अब्लालाय मानोथो फोथायनो नागिराब्रा र गुगोल पे खालामना हरगासिनो आं खिन्थु गाबोननो नांफिनगौ दे आंनो फैसाखौ ये हुइना बाद लानजायथों बाद जागोन दे दुमफाव आं गाबोननो हरफिनगोन दे अब्ला हरगासिनो आं दुमफाव लोदो बुसावा जाम्बि खालामजालायबाय आंजों जियानो जादोला रायखसि सिख्लाफोरनि जानाय लोंनायनि बिलखौ पे खालामहैनोसै आंहासो साला बिसोरनि थाखायनो जेबो मोनजायासै सासे लिंहरनायाव सानै लाबोफाना साला टाइट अमा राजाना मा होनो एसेबां गोबाव लाबाय बाहेरायाव थांनायानो जानो मा एसे गोबाव जाहैखोथाय दा जोंहासो बिलनि बरलि थोरसि लथा सुनो मोनाबानो जाबाय औहाय बालि आंबोथ' थाइसेबो फैसा लाबोखायाखै सैथा नोंसोरो होफैगोन बियो हौवा मानसिया फैसा होआलासिनो थाबाय हनै फैबायहाय मानसिया सिटखादो बा दानबनि जोलैफ्रा थुसो जाजोबथारबायथ' बहाथो थांनायमोन नों अमा राजा एफा गोबाव लोगोनि फन फैदोंमोन बिजों एसे रायलायदोंमोन आं
बिथिं आंसो मिथिगौ दा बेसेबां जगार खालामनांदों नोंसोरनि उदैखौ सुफुंनो थाखाय। रायखसि सिख्लाफ्रा बिल होफानोबो ओंखारा मानोबो ओंखारा जानायावबा सेलफि लानायावबा मालायनि सा मोनजाखांबा दा मा नायनो बिसोरनि स्टेटासखौ फेसबुकआव वाट्सएप स्टेटासआव होनायफोरा मालायनि सा जागोन ओमफ्राय स्टेटास होखावबाय थागोन। मा सानखो अमा राजा? जेबो सानाखैलै एसे बोरैबा मोनदों गरमखाय देहाफोरखौ। अमा राजा नोंलाय जेबो जायासै माथो? फैफानानै बेवहाय जेबो जायासैसो होनना सोंदों नोंसोर आंखौ। मा होनखो? जेबो होनाखैलै। माबा मोनसे जाबानो जायोमोन नोंबो। माथो जाबावनोब्रा नोंसोर जानायानो आं जानाय दे ओरैनोबा आं न'निफ्राय ओंखाम जाबोखादों। बिथिं आंसो मिथिगौ बेसेबां उदैयाव एन्जर खारगासिनो दङ। सानै साथाम सिख्ला लोगो लाबोफानानै आंनि बाहागोबो जाफाजोब्बाय दानब्रा खुसिफोरा। दे बिदिबालाय अमा राजा जोंबो थांनोसै। दे अब्लालाय जागोन। बिला हरदो। बेसेबां जाखोमोनलाय? 1000 आच्छा भाइ मोनसे खोथा बुंगौमोन आङो। नोंसोरो सेंग्रा सिख्लाफोर हटेलाव जाफैबा खालि सेंग्राफोरनोल' मानो बिलखौ खिन्थियो? सिख्लाफोरनोबो जासिनांगौब्रा बिसोरबो होनांगौ ना। नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो सिख्लाफ्रा खर' देरजोब्बाय। मानोथो नोंसोरो सेंग्राफोरनोल' बिलखौ जासियो? सिख्लाफोरनोबो होनांगौब्रा। सिख्लाफोरनोबो नै बिलाइ सिबां जाबाय होननानै सिख्लाफोरनोबो जासिग्रोनांगौब्रा। खालि हौवाफोराल' थिका लानानै दोनदों नामालै हा बिल होनो थाखाय? सिख्लाफोरा मा जानायल' नामा? फट' लानायल' नामा? स्टेटास होनायल' नामा? हा दे एबारनिफ्राय आं सिख्लाफोरनावबो बिल बिनोसै। नेक्स्ट टाइम सिख्लाफोर लानानै फैयोब्ला आं सिख्लाफोरनाव बिगोन नोंनाव बिया दे। नंमारगौ ना? औ नंगौ। आच्छा बारु थाइबानि लारु। आंबो बिदिनो जाबाय थायो फंबाय। सिख्लाफोरखौ लानानै हटेलफोराव जाहैयोब्ला सिख्लाफोरनि बिलखौ आंसो होनांगौ जायो। बेनिखायनो नोंनि थासारिखौबो बुजिदों आं। आच्छा दे आंनि थासारिखौ बुजिबायबालाय मोनसे खामानि मावनो हायो। दिनैथ' सिख्लाफ्रा ओरैनो 1000 खेरायना गालांबाय। खुदुमनो मोना गोबाख्रबनो मोना हाक खालामनो मोना मानो मोना। बेनिखायनो बे सिख्लाफोरनिफ्राय 1000 फैसाखौ लुथिफिननांगौ आङो। साथामखौबो लानानै फैफिनगोन आं बे हटेलाव। बेनिफ्राय नों सिख्लाफोरनाव बिनांगोन दे बिलखौ। जागोन दे जागोन। ओइ सान्दुं गोसाजों माजों लरग' थरग'सो मोनबायलां साला। फैसायानो थाइसेबो आग्लायबोआसै। न'आव गारि गाखोनानै थांफिननोबो सेस बरबाद। फेसबुकनि सिख्ला लोगो हमनो थांनाया साला दाउज्रोमा सानै साथाम लोगो लाबोनानै सेस आंनि पकेटखौसो खालि खालामना हरजोब्बाय। ओइ सानस्रि बैथ' अमा राजासो नङा होनलाय? औथ' आरो अमा राजायानो। अमा राजा? आइला माथो इसोरसो मा जाखो? बहा थांदोंमोन नों अमा राजा? आरो आं नोंखौ इसेबां कल खालामबाय नों मानो रिसिभ खालामाखै? एसे बिजियाव दङमोन आं। माबायदि खामानियाव बिजि नोंलाय? आंनि फन रिसिभ खालामनो हालायि? दालाय बहाथो थांनो नागिरदों नों हारसिंनो गानफब जोमफब? मा नों आंखौ डाउट खालामदों नामा? सिख्लाफोर लोगो हमैदों होननानै सिख्लाफोरनो रेस्टुरेन्टआव चाउमिन मम' आइसक्रिम जाहोदों होननानै हा? आंथ' नोंखौ बिदि बुङाखै सिख्लाफोर लोगो हमैनो थांदों होननानै। नोंखौ सोंदोंसो दा नों आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै होननानै। सोङाबाबोथ' खेंख्रायैनो गोसो सिङाव सानखोमादों नङा होमबा? आं नोंनाव जास्ट सोंदोंसो दा अमा राजा मानो फन रिसिभ खालामाखै होनना। बेफोरबायदिखौथ' दा सों गावबागाव साननानै ला मिथिबाय? दिमागाव फज'नानै ला आं फन रिसिभ खालामाबाथाय माबा मोनसे खामानियाव बिजि जादों होननानै। ओमफ्राय बहाथो थाङामोन नोंलाय अमा राजा? जे खामानियाव गिदिंहैदोंमोन आं। अब्लाबो फनखौ खेबसेसो रिसिभ खालामनानै खोन्थाहरबानो जायोना। ओइ लाइथो आंखौ सिख्लाफोर लोगो हमैदो सानमारदों आरोना नोंसोरो? सिख्लाफोर साथामसो लोगो मोननानै सिख्लाफोरखौ हटेलाव चाउमिन मम' आइसक्रिम जाहोदों सानदों आरोना नोंसोर आंखौ ना? आंथ' बिदि बुङाखै। अब्लाबोथ' सानदोंना गोसो सिङाव? नंगौ खोथाखौनो बुंबाय नामासै नोंलाय अमा राजा रागा जोंफ्ला जोंफ्लि? मानो होनोबा खायसे मानसिफोरा रागायावनो सैथो खोथाखौ बुंफ्लांलायलाङो। बेनिफ्राय नङा बायदि खालामफ्लासिगोन आरो। मा एसे स्मार्टलि बे हाफाङालाय? बुङा मानो अमा राजा बहा थांदोंमोन नों? डाक्टरनाव थांदोंमोन आं डाक्टरनाव। आयु डाक्टरनाव मा जादों अमा राजा नों? लाखुमा बेमार जादों आंनाव। लाव बेगर नामा अमा राजा? नों सब खोथाखौनो मिथिथारो नामालै हापां? नों लाखुमा बेमार होनबाय नालाय लाव बेगर सानदों आरोहाय। मा लाव बेगर बेलाय? नों बुजिदो आरो गावनो। सिख्ला मानसि जानानै मा एसे लेथ्रा खुगालै हापां नोंना? मा लेथ्रा जाखोसै? लाव बेगर जादों नामा होननासो सोंदों दा। अमा राजा बुंलाय मा लाखुमा बेमार जादों नोंनाव? ओइ खोलिजुगनि सिख्लाफोर मा एसे लेथ्रा खोनासंनो लुगैयोब्रा आंनि नुनुआव खुजालि जादोंलै बेखौनो डाक्टरनाव नायजाहैनो थांदोंमोन आं। नुनुआव खुजालि जादों? मा फोथायाखै नामा? अमा राजा बोरै बिदि खुजालि जाजालायखो नोंलाय? मा सोमसै खुजालिखौ आं जानानै जाहोदों नामा? बोरा डक्टरनि प्रेसक्रिपसनालाय हलाय नायनि। आला फोथायलायबावाखै आरोना आंनि नुनुआव जे खुजालि जादों बे खोथाखौ? बारा फोथायजायाथ' नोंखौ। मा नायनो नामा? थै अमा राजा माथो फोथाया नोंसोरलाय? बेनिखायनो देखायनोसैब्रा। बेलाय देखायलाय जादोंना जायाखै नायनो। आइला हाफां मालाय सेंग्रानि नुनु नायनो नोङो लाजियासै नों? मा सानगोन नारजि बुदाङा नोंना? मा सानगोन नोंना नारजि बुदाङा? नों जोबोद थगायोना सोमस्रिखौ बेनिखायनो नायनो होननानै बुंदों आरोहाय। नोंथ' डक्टरनो खिन्थानानै फैखाबायना बेनिखायनो जोंबो नायनोसै आरोहाय बेसेबां बुरजा खुजालि जादों माथो जानोखाय बेवहायलाय। हे हाफां मा होनो नोंबो?
ओइ सोमस्रि अमा राजाया नोंखौ जोबोद जाम्बि खालामो मिथिबाय बे थगायदोंसो नुवाखै गस्ला गोदान गाननानै बहाबासो थांदों बियो आरो बे गस्लाया सोरनि मिथिबायना नार्जि बुदांनिसो नंगौ नामा औ बांद्राय जाम्बि दा खालामजाबाय था नोङो अमा राजाजों मिथिबाय अमा राजा नों आंखौ थगायमाराखैथ' मालै सोमस्रि नों आंखौ फोथायमाराखैथ' आंनि नुन'आव गाराय जानायखौ खुजालि जानायखौ ओहो फोथायाखै आं अ सोमस्रिया नायनो बिमारबा मा जागोनलै बोरै नायनि अमा राजा नोंनाव खुजालि जामारदोंना जामाराखै ए मानसियालाय दिनैलाय मा जादों थास ओंख्रिफोरसो जादोंमोन नामाब्रा बोरै जाला जोबखोलै नोंलाय सोमस्रि मा जेराव मेरावनो नायलाबायनो ओंखारलाबायखोब्रा खुजालिफोरखौलाय नों आंखौ थगायोना बेनिखायनो बे बारा हले आं नोंजों थगायजाया अमा राजा नों आंखौ जोबोद थगायबाय थायो बेनिखायनो नोंनि नुन'आव खुजालि जामारदोंना जामाराखै नायगोन आं ए भगवान मानसियालाय दिनै रमान्टिक मुडावसो दङ नामाब्रा गिबायलां होद खारनोसै आं आयौ अमा राजाया खारबायसो नुदों बे नोंखौ थगायो मिथिबायना अमा राजानि खोथाखौ फोथायनाङा नों फाग्लि सोमस्रि थुदो थांनोसै मिन्थिथारा आं बे बाराव बेखौ थगायदोंना थगायाखै हमनासो गारथारगोन आं